खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं दिल्लीयाव जानुवारिनिफ्राय अर खामनायनि जाथायाव सा 39 सुबुंनि जिउ खहा आरो सा 100 बांसिन जोखोम। मावख'आरिफोरा मैया बृहस्पतिबाराव फोरमायनाय बादिब्ला बे बोसोराव हायुङारि राजथावनियाव अर खामनायनि जाथायाव सा 39 सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो सा 100 बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों। दिल्ली अर खोमोरग्रा सिबिथायजों फोसावजानाय खारिथिनि बायदिब्ला जानुवारियाव अर खामनायाव सा 16, फेब्रुवारियाव सा 16 आरो मार्चआव बृहस्पतिबारसिमाव सा 7 सुबुंफोरा जिउ खोमानांदोंमोन। बेयाव बुंनाय जादों दि अर खामनायनि जाहोनाव जानुवारियाव सा 51, फेब्रुवारियाव सा 42 आरो मैया 14 मार्चसिमाव सा 14 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बृहस्पतिबाराव दिल्लीनि साहादरानि शास्त्री नगर ओनसोलाव गंसे थाग्रा न'आव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव 2 गथ'साफोर आरो सासे हाबा जानाय जराया हां मोनैनि जाहोनाव जिउ गोमायो। गुबुन मोनसे गेदेर जाथायाव बायजोआरि दिल्लीनि आलिपुरनि दवालपुर हाथायाव मोनसे पेन फेक्टरियाव मोनसे बेरफ्रुनाय आरो उनाव अर खामनायनि जाहोनाव सा 11 सुबुंनि जिउ खहा जायो। 15 फेब्रुवारियाव जानाय अराव सा 4 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। कारखानानिफ्राय सा 11 बुथारजानाय, सा 10 हौवाफोर आरो सासे आइजोनि खामनाय गोथै सह'खौ बोखांनाय जादोंमोन, जेराव रासायनिक गुदामफोरबो दं। नैथि रादाबाव दं BTR सरकारनि बाखनायथाव हाबाफारि। BTR सरकारा सा 612 सा हाग्रा बिफानाव केजुएल साख्रि मावग्रा बिबानगिरिफोरखौ मैयानिफ्राय रेगुलार खालामना होबाय। मख'नो गोनांदि गोलाव सम रां मोनाजासे खामानि मावबोबाय थानाय हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ मैया BTR सरकारा क'क्राझार सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंजानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सा 612 सा मावथिफोरखौ रेगुलार खालामनायनि एपइन्टमेन्ट लेटार गथायबाय। बिसोरनि साख्रिखौ नेम बायदियै खालामनाय जादों आरो दा बिसोरनो दिदोमथि आरो सिनायथि होनानै दानफ्रोमबो 24,000नि थि बेथन होनाय जागोन। बे हाबाफारियावनो BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, धनन्जय बसुमतारी लोगोसे हाग्रा बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफ्रा बाहागो लाना एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायना होयो। थामथि रादाबाव दं स्निथि बेथन बांनाय आय'ग। आसामाव सोरखारि साख्रि आवलाफोरनि थाखाय 4% बेसेन बांनाय अनसुंथाइ दा 50% बांदों। DA दा 50% बांदों। आसाम सोरखारा थिरांथा लादों दि 4थि थाखोनि पस्ट थिसननाया LP, ME गोजौ फरायसालिनि जायगायारि जायगानिफ्राय मेरिट बिथायाव जागोन। PM सूर्य घर मुक्त बिजली बिथांखिनि सिङाव मिरु सोरखारा 75,000 कौटि रां गनायथि होदों। रायजोआव 3,000 न'फोराव सानखराङारि पेनेल दं। रायजो सोरखारनि मावथिआफोर आरो मोब्लिब बर्डनि मावथिफोरनि थाखाय आसाम सोरखारा 100% बेंक लन सुद होगोन। DIPRआ सासे खौरांगिरिफोरनि थाखाय 1 किल'वाट सलार पेनेलनि थाखाय 5,000 रांनि उफ्रा खरसाबो होगोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि दैदेननाय मिरु केबिनेटआ थांनाय सप्तायाव स्निथि बेथन आय'गनि सिङाव मिरु सोरखारनि मावफारियाफोरनि थाखाय बेसेन बांनाय अनसुंथाइखौ 4% बांहोनो गनायथि होदोंमोन। गोदान हारआ 1 जानुवारि 2024 मायथाइनिफ्राय गोहोम खोख्लैगोन आरो गुदि बेथन पेन्सननि 46%नि सोलिबाय थानाय हारनि रुजुनायाव 4% बांनायखौ दिन्थिगोन। बेसेन बांनायनि बेरेखायै खहा सुफुंनाय महरै बेसेन बांनाय अनसुंथाइ आरो बेसेन बांनायनि बेरेखायै खहा सुफुंनाय महरै फैदोंमोन। ब्रैथि रादाबाव दं तिनिसुकियाव बिफानि आखाइयाव सासे गथ'नि जिउ खहा। बे मुगैथाव बुथारनाया मैया बृहस्पतिबारनि फुङाव तिनिसुकिया जिल्लानि फेनगिरि पुलिस थानानि सिङाव थानाय फिलौरी हलंगुरि गामियाव जादोंमोन। बिथांनि बिफा शम्भु प्रजाया 4 बोसोर बैसोनि फिसाज्ला मनजित प्रजाखौ गोबौ हाथियारजों खास्रि बिस्रि बुथारदोंमोन। बिथांनि बिसि समलि प्रजायाबो गोबौ हाथियारजों जखम जानायाव जोखोम जादोंमोन। फुङाव फेनगिरि पुलिस थानानि बिबानगिरिया सौफैयो आरो जोखोम जानाय सलमि प्रजाखौ रैखा खालामो आरो दिग्बै सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरो। जोखोम जानाया गोब्राबमोन, बेनिखायनो सलमि प्रजाखौ साबसिन
फाहामथायनि थाखाय दि आसाम मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जादोंमोन। फेंगिरि पुलिसआ सिगांनिफ्रायनो जाथाय जायगायाव सौहैखाबायमोन आरो बुथारगिरि शम्भु प्रजाखौ खाबाय। दासिमबो बेखौ मिथिनो मोननाय जायाखै दि मानि जाहोनाव बिथांनि फिसाज्लाखौ बुथारनाय जादोंमोन आरो बिसिखौ गाग्लोबदोंमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।